खुलुमबाय जय बरारि आरोबाव आं फिन दिनै नोंथांमोननिसिम गोदान मोनसे कन्टेन्ट लाबोदों। बे कन्टेन्टनि जै नोंथांमोननो जोंनि समाजाव थानाय समाजनि माखासे खोथाफोरखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो नाजादों आरो बे शेयार खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना गोबां खोथाखौ मिथिना लानो हागोन। असमियाव मोनसे बोसोनथि दङ। बे बोसोनथिया जाबाय এই কথা কেইটা কিন্তু হসা। बे खोथाफ्रा किन्तु नंगौ। मा खोथाफ्रा नंगौ बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों आरो जायखौ शेयार खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन। सेथियावनो दङ डाঙर गस लरे खम। नैथियाव दङ डाঙर मास काइट खम। थामहिनबा गेदेर नाया सु खम थायो। थामथि गियानि मानवर कथा खम। गियानि मानसिफोरनि खोथाया खम, बांद्राय रायलाया। ब्रैथि हट मानवर हंखिया खम। मोजां मानसिनि सुबुङा बाङाय। बाथि गुनि मानहर आदर खम आरो गुनि मानसिया आदर खम लाजायो। थामहिनबा मोजां मानसिखौ समाजाव खम सन्मान होयो। दथि हुस्थ मानुवे खाय खम आरो जायनि देहा सावस्रिफ्रा मोजां बिसोरो आदारखौ खम जायो। सत मानहर बन्धु हट मानहर बन्धु खम। हसा फालपुआर दाम खम। थार गोसोजों मोजां मोननाया बेसेन गैया। दा बे खोथाफोरखौ जों मानो मिथिना लानायनि गोनांथि दं। डाঙर गस लरे खम। गेदेर दंफांफ्रा मा होनदों बिनि दालाय आरो बिनि रोदा बिनि देहा सोलेर स्ट्राक्चारफ्रा दिदोम जायो आरो बिफां हिसाबै जेसेबां बियो हायाव सुथाबनानै बिफां फांसेखौ जेरै दिदोमै लाखिनो हायो, लाखिनो हानायनि जाउनाव बार दै अखाफ्रा बेखौ बांद्राय लोर सोर खालामनो हाया। बेनिखायनो गेदेर दंफाङा खम मावो। थिग बिदिनो गेदेर मानसिनि न'खर एबा गेदेर सुबुंफ्रा हाजार खैदां खैफोद मेगन मोदै दुखु जारलाया बिथांनि सोरगिदिं देहायाव थिर हाबनाय बादि हाबफैयाथों मानो बियो मालाबाबो लोरबां जाया आरो बे गावनि थांखिनिफ्रायबो दोरोदा। थिग बिदिनो गेदेर दंफांफ्राबो मा होनो बेनिखायनो गेदेर दंफांफ्राबो बारफोरजों लोर सोर जाया, थामहिनबा बायलाबाया। बेनिखायनो गेदेर दंफाङा खम मावग्लुङो होनना बुंदों। दा नैथियाव जाबाय गेदेर नाफ्रा सु खम जानायनि जाउना जाबाय बिनि देहानि दाथाया गेदेर गेदेर जानायनि जाउनावनो बिनि सुआ फिसा जायो। बेनिखायनो गेदेर नाया सु खम। थामहिनबा गेदेर एबा गुनि मानसिफ्रा हाजासे सुथुर एबा खैदां खैफोद थायाथों मानो बिथांमोना हाजार सुथ्रु थाबाबो हाजार खैफोद थाब्लाबो जेरै गेदेर नानि सुआ फिसा बेफोरबायदि फिसा बिला जाथायफोरखौ फिसा बिला मानसिनि बे रोनावलाबायनायखौ गेदेर मानसिफ्रा खोनासङा। मानोना मासे मैदेरा मालाबाबो सैमा एबा मोस्रोमनि सोगोमनायखौ गिया। थिग बिदिनो गेदेर नानि देहायाबो बेफोरबादिनो सुआ खम जायो आरो गेदेर मानसिफ्रा बेनिखायनो बेफोरबायदि फिसा बिला सुबुंनि जि रोनावनाय हुमखि होनायनिफ्राय बिथांमोना गावखौनो गोजानाव लाखिनानै सुथ्रु गैयि बायदि। बेनि उनाव दङ गियानि मानसिफ्रा मानो खोथा बुङो। गियानि मानसिफ्रा खोथा खम बुंनायनि ओंथियानो जाहैबाय जायफ्रा सा साज्रां बुजियो, जायफ्रा खोथाफोरखौ गोथौयै साननानै नायनो हाया, बेफोरबायदि सुबुंफ्रा गावखौ ओरैबायदि लेबेल खालामो। नोंथाङा जेसेबां BA MA डक्टर प्रफेसर बा PhD डिग्री हल्डार जायाथों मानो बिथांमोनखौबो नापात्ता खालामनानै बिथाङा ओरैबायदि खुगानि फुलजारि खालामनानै गावखौनो रोंसिन रासिन साबसिन बा आंनो गियानाव देरसिन लावसिन होननानै बै खम गियान थानाय सुबुंफ्रा बांद्राय दिन्थियो। बेनिखायनो गियानि मानसिया मा बबा बादि संसार जायो आरो खम खोथा बुङो। बेनिखायनो गियानि मानसिफ्रा बांद्राय खोथा बुङा। मानोना समाजाव गोरोंनिख्रुइ रोङैनि अनजिमायानो बांसिन थायो आरो मोजांनिख्रुइ गाज्रिनि अनजिमाया बांसिन थानायलाय
बै गुनि गियानि सोलोंथाइ गोनां मानसिफ्रा साननो हनो गोरों मानसिफ्रा मा खालामो गियानि सुबुंफ्रा खम खोथा बुङो बे खम खोथाजोंनो बिथांमोना गोबां खोथाफोरखौ बुजिना लानो थाखाय टिपाइसन होयो नोंथांमोना मिथिगौ गियानि मानसिनि फंसे खोथाया नोंथांखौ खैदां खैफोदनिफ्राय रैखाथि खालामनो हायो आरो सासे सुलथुब थामहिनबा दुगामारा एबा रेजें आखुनि मानसिनि खोथाया नोंथांखौ खैफोद आफोदाव मा खोख्लैनो हायो बेनिखायनो गियानि मानसिनि जि बोसोनथि आरो खम गियान थानाय मानसिनि जि बोसोनथि बिनि सायाव गोबां फारागथि जों नुनो मोनो बेखायनो गियानि मानसिनि खोथा बाथ्राफ्रा मोनसे मेडिसिन बादि आरो गियान गैयै सुबुंनि मानसिफोरनि खोथाफ्रा बिस बादि जायो बेनिखायनो नोंथाङा सोरबादि मानसिनि खोथाया नंगौ सोरबादि मानसिनि खोथाया नङा बेखौ एनालाइसिस खालामनानै नोंथाङा खोथाफोरखौ जास्टिफिकेसन नायबिजिरनो रोंनांगोन नङाब्ला नोंथाङा समाजाव गोबां बिथिङाव सौदावनो गोनां गियानि मानसिया खोथाखौ खम बुङो बेनि उनाव दङ हट मानुर हंखा खम मोजां मानसिनि सुबुं बिसाना मानो खम जायो समाजाव बांसिन मानसियानो व्यक्ति केन्द्रित जायखौ असमियाव व्यक्ति केन्द्रित होनो बर'आव मानो गावनि सोरगिदिं बिथिङाव गावनि फेमिलि बेकग्राउन्डनि सोरगिदिं बिथिङावल' थानानै जाय मानसिया खामानि मावो जाय मानसिया न'खरनि बिदा फंबाय बिब' बिनानाव भागि गुस्थिनि खोथाखौल' साननानै थायो बेफोरबादि सुबुं जोंनि समाजाव गोबां थायो बेनिखायनो जोंनि समाजाव मोजां सानग्रा सुबुंनि अनजिमा खमायलांनो हमदों बेनिखायनो हट मानुर हंखिया खम बेनिखायनो मा व्यक्ति केन्द्रित जानायनि जाउनाव दिनै समाजाव गुवार बिथिङै जोंनि समाजफ्रा दावगानो हायाखै गुवार बिथिङाव जोंनि समाजा गावनि गासै सोरगिदिं बसुमतारी नार्जारी ब्रह्म गयारी गासैखौबो लानानै दि मोनसे बर' समाज बेखौ साननानै लानो रोंनांगोन अब्लासो जों गुवार बिथिङाव नायनो रोङोब्लासो सारा मुलुगखौ गंसे न'खर बादि साननानै सोलिनो हायोब्लासो जोंनि समाजाव थार गोसोनि सुबुंनि अनजिमाया बांगोन बेनिखायनो जोंनि खौथेब मेलेमजों खायसे खामानिफोरखौ मावनायनि जाउनाव जोंनि समाजाव मोजां मानसिनि जि बिसान बेयो खमायलांनो हमदों बिनि उनाव बुंदों गुनि मानुहर आदर खम गुनि मानसिफ्रा मानो खम अनसाय जानायनि खोथायानो जाहैबाय बिसोरो मालाबाबो गावनि हास्थायनाय लुबैनायफोरखौ मालायफोरनि सिगाङाव बांद्राय एक्सप्रेसन खालामा आरो बबेबा बायदि मोनथाय एबा बबेबा बायदि सन्मानफोरखौ आंनो हो एबा उमुक खामानिखौ आं मावनो हाजोगोन उमुक खामानिखौ आं मावनानै दिन्थिगोन बेफोरबादि गुनि मानसिफ्रा मालाबाबो लेभेल दिन्थिया मालाबाबो गावखौनो बयनिख्रुइ साबसिन हामसिन रोंसिन होननानै दिन्थिया बेनिखायनो मा गुनि मानुहर आदर खम बेनिखायनो गुनि मानसिफोरनि अनजानाया एबा आदर खालामजानाया सिबिजानाया खम दा नोंथांमोननि गामि ओनसोलाव मालाबा बाथौनि फोरबो खुंगोन मालाबा नोंथांनि गिर्जायाव मोजां मोनसे मा खुंगोन मिटिं खुंगोन मालाबा नोंथांनि बैसागु फोरबोनि मिटिं खुंगोन बबेबा समाजनि बबेबा फोरबोनि मिटिंफ्राव नोंथाङा गियानि मानसिखौ इनभाइटेसन खालामनायनिख्रुइ जायफ्रा थाखा फैसा धोन दौलत दङ आरो जायफ्रा पलिटिकेल पावार दं जायफ्रा मानिटारि पावार दं बिथांमोना जेसेबां सिखाव दाखायत गुन्दा एबा गोबां बदनामनि दागो थाब्लाबो बेफोरबादि सुबुंखौ सेथि मासि होनानै जोंनि मानसिफ्रा मा खालामो गाज्रि गोसोनि सुबुंनि मानसिफोरखौबो समाज एबा प्लेटफर्माव मिथिं दावथिङाव मा सोरखौबा फिथा हाखावगोन सोरखौबा स्टेज बेखावहोगोन खालि जोंनि मानसिफ्रा थाखा फैसाखौ टारगेट खालामनानै खायसे मानसिफोरखौ इनभाइटेसन खालामनायखौ जों नुनो मोनो बेनिफ्रायनो जों बुजिनो हायो जोंनि समाजाव गुनि मानसिफोरखौ आदर खालामनाया आथिखालाव खम जाबोबाय थादों जायनि जाउनाव दिनै समाजा गाज्रिनिफ्राय गाज्रि फारसे आगान सुरलांबाय थादों बेनिखायनो जोङो जायबादि मानसिखौ जायबादि प्लेटफर्माव लाबोनांगौ बा जायबादि मानसिनो जायबादि जायगाखौ होनांगौ बेफोर जायगाखौ बासिनानै जों होनो हायाबा बे समाजा
मालाबाबो जौगानाय नङा आरो जोंनि सुबुंफ्रा गुनि गियानि जानो हानाय नङा। हुस्थ' मानुहे खाय खम आरो जायफोरनि देहा सावस्रिफ्रा मोजां दाथाय एबा खुनु बेराम आजार गैया बिसोरनि जि दोगोन खालामनाय सिस्टेम बे सिस्टेमफ्रा मोजां जायो आरो गोग्गो सावस्रिनि मानसिया लुबैनाया खम जायो, लुबैसुला बांद्राय जाया, मानोना गावनि देहाया मोजांखायनो भिटामिननि आंखाल गैयैनि जाउनावनो बिथांमोन बादि सुबुङा बांद्राय जानो लुबैनाय गैया जायो। बेनिखायनो हुस्थ' मानुहे खाय खम, बेनिखायनो मोजां मानसिया जानायखौ खम जायो होनना बुंदों। दा जोबथायाव फैबाय हत मानुहर बन्धु खम। जाय मानसिया थार गोसोनि, जायफ्रा नंगौ खोथाखौ बुङो, जायफ्रा अराय सैथोजों सोलियो, बेफोरबादि सुबुङा लोगो खम जायो। समाजाव जायफ्रा मोजां गावनि थांखि जायखौ मोजां सानो एबा रावनिबो इनाय मावा, गावनि रायजोआव गावनो थायो, बेफोरबायदि सुबुंखौ एबा थार गोसोनि सुबुंखौ हत मानुहर बन्धु खम। बेनिखायनो बेफोरबायदि सुबुंजों थार गोसोनि सुबुंजों लोगोफ्रा खम जायो। जायफ्रा सादा जाया, जायफ्रा बिरि सोबा, जायफ्रा गय जाया, बेफोरबायदि सुबुङा एबा थार गोसोनि मानसिजों लोगो जाया। मानो लोगो जाया? बिथाङा मिथिगौ बबे गाज्रि बबे मोजां गासैखौबो बिथाङा बुजिनो हानायनि जाउनावनो बिथाङा सैथो लामाजों आगान सुरो आरो सैथो लामाजों आगान सुरग्रा मानसि समाजाव खम थायो। बेनिखायनो अगेन आखुनि मानसिफ्रा सैथो लामाजों दावबायनो नांगौब्ला बिथांमोना सैथो लामायाव जें जाबोर दाखोर दाला दं होननानै सुवा हाबगोन बेफोरबायदि साननाय बादि बिथांमोननि जि सानस्रिखौ बिथांमोना फिसिना दोनो। बेनिखायनो बिथांमोना इसोरनि रायजोआव हाबनो हाहैया, जायनि जाउनाव बिथांमोना असैथो लामाजों थांनानै बिथांमोना गावनि गांनाय उखैनाय हास्थायनायफोरखौ जेरैखि जाया सोलो बुद्धि खालामनानै हासिल खालामो आरो रंजा बाजाखौ लायो। बांद्राय रंजा बाजा लानायनि जाउनाव बैफोरबादि सुबुङा सैथोनि मोखांखौ नुनो मोना आरो बिथांमोना गोग्गो समाजनि गोग्गो सावस्रिनि सुबुं जाहैनो हाया। बेनिखायनो बिथांमोना बेनिखायनो मोजां लोगोफोर खम जायो। दा बेनिखायनो असैथो मानसिजों लोगोआ बुरजा जायो। मानोना असैथो मानसिया जानाय लोंनाय जिखि जाया बिथिङावनो ज' जाजाय जानानै सोरबा मोजां मानसिखौ दाउ अमानि बिथिङावनो होन, जिब जुनारनि बिथिङावनो, मानसिनि बिथिङावबो जायफ्रा मोजां गोसोजों एबा थार लामाथिं दावबायलाङो बेखौ सुथ्रु साननानै लायो। जायनि जाउनाव मोजां मानसिया मालाबा समाजाव खैफोदाव गोलैनानै बिनि जिउनि दाहारा गोथेनो गोनां जायो। बेनिखायनो मोजां मानसिनि सुबुं अनजिमाया दिनै खमायलांगासिनो दं आरो गाज्रिनि सुबुं बिसाना बांनायनिफ्राय बांगासिनो दं। जायनि जाउनाव दिनै समाजाव सारा दुलाराय बुहुमावनो दिनै बै हादोरजों बै समाजजों बै मानसि नायलायनो हायै बमा बारुद सिलाय बारुदजों गावथारलायनानै थैनाय, सिखाव दाखायत खालामनाय बायदि बायदि जाथायफ्रा जोंनि समाजाव जाबाय दङ। बेनिखायनो जों साफ्रोमबो सुबुङा सैथो लामाजों आगान सुरनो हाजोबब्ला जों बयबो इसोरनि रायजोआव थांनो हागोन आरो इसोरा बैफोरबादि सुबुंनो मोजां आखुखौ दानायाव सोदांनायाव मदद खालामो। बाथियाव दं हसा भालपुआर दाम खम। जायफ्रा सैथो गोसोजों मोजां मोनो, सोरखौबा सिबियो बा सोरखौबा सोरनिबा महर मुस्रियाव सोरबाया गोजावना थैयो एबा सोरखौबा गोसो मोदोम होनानै मोजां मोनो, अननाय होयो। नोंथाङा थार गोसोजों सोरखौबा मोजां मोनदोंब्ला, नोंथाङा थार गोसोजों सोरनिफ्रायबा अननाय हास्थायदोंब्ला, आथिखालनि मुगाया जाबाय बांद्राय देलाय मालाय सोखो मोखोनि जुग। बे सोखो मोखोनि जुगाव नोंथांनि आखायाव दामिकनि एन्ड्रइड मबाइल गैयाब्ला, नोंथाङा सोलिनो थाखाय 3 लाख 4 लाख 5 लाखनि नोंथाङा बाइक गैयाब्ला, बोलेरो मटर गारि गैयाब्ला, नोंथांनि न'आ पाक्कानि दालान एबा न' गैयाब्ला, दानि समाजाव नोंथांखौ सासे मानसि हिसाबै गनायना लानो गोब्राब मोनदों। आरो बेनिखायनो दानि समाजनि मानसिफ्रा जायफ्रा थाखा फैसा धोन दौलत दङ बेखौसो आथिखालनि मुगायाव मानसि बायदि सानसै। आथिखालनि मुगानि 3थि 4थि थाखोनि जि सुबुं बिथांमोननि अननाय मोजां मोननायफ्रा बेसादारि नङाब्लाबो बेसादारि
थाखोनि जि सुबुङा जायफ्रा गारि मटर थाखा फैसा धोन दौलत न' बां बिल्डिं दालांखौ मोजां मोनो बैफोरबादि सुबुङा बै थार गोसोनि सुबुंनि अननाय सिबिनायखौ बिसोरो बेसेन गैयै बायदि मोनो। मानोना बिथांमोननि गोसोआ खालि बेसादबादि जानायनि जाउनाव बिसोरो बेहा गारि गैया, बेहा दालान गैया, MA BA जामालाय मा जानो, सोलोंथाइ थामालाय मा जानो, गोबां खोथा रोंमालाय मा जानो, बिथांनि न'खराव जानोनो गैया, बिथांनि न'खराव थाङोब्ला मोजां मोनसे सफा सेटआव जिरायनो हाया, बेफोरबायदि गोबां निन्दिनाय जोंनि समाजाव जायो। बेनिखायनो जायफ्रा मोजां गोसोजों सोरखौबा अननाय होयो बे अननाय होनायफ्रा बेसेन गैया जायो। मानोना आथिखालनि मुगानि साफ्रोमबो सुबुङानो मा बांद्राय देलाय मालाय गोजोनजों गावखौ बावसोमनायनि जाउनाव थार गोसोजों मानसिया माबादि अनो, माबादि सिबियो, माबादि खुलुमो बेखौ बुजिनो हाया जायो। बेनिखायनो आथिखालनि समाजाव बेनिखायनो हसा भाल पुवार दाम खम। बेनिखायनो आथिखालनि मुगायाव बै आं बुंबोनाय बेसादफोरखौ नोंथांमोना गैयाब्ला नोंथाङा सोरबा सासे सिख्लाखौ प्रप'ज खालामनायनि खोथाखौनो बुं बा सोरखौबा लांनानै बबेबा बायदि जायगायाव एन्जयमेन्ट खालामनायनि खोथाखौनो बुं बा नोंथाङा समाजाव गावखौ गायसननायनि खोथाखौनो बुं, नोंथांखौ मालाबाबो बैफोर आं सावरायबोनाय खोथाफ्रा नोंथांनि न'खराव गैयाब्ला, नोंथाङा बेफोर आगजुनि मालिक जानो हायाब्ला नोंथाङा जेसेबांखि थार गोसोजों सोरखौबा सिबियाथों मानो अनाथों मानो, नोंथाङा हाजासे डिग्री हाजासे नोंथाङा क्वालिटि थाब्लाबो नोंथांखौ मानसि महरै नोंथांनि अननाय मोजां मोननायखौ बै सिख्ला एबा बै सेंग्राया मालाबाबो एक्सेप्ट खालामनाय नङा। जुदि नोंथाङा गाज्रिबाबो, नोंथाङा जुदि गाज्रि आखुनि डेनराइट गान्जा बिरि सिगारेट सोबग्राबाबो, नोंथाङा 1 लाखनि जुदि नोंथांनाव मबाइल थायोब्ला, 3-4 लाखनि जुदि बाइक थायोब्ला, गारि मटर थायोब्ला, न'खरा दालान थायोब्ला, नोंथांनि आखल आखुआ जेसेबांनो गाज्रि जायाथों मानो नोंथांनि अननायखौ गोरलैयैनो सेंग्रायानो जा सिख्लायानो जा गनायनानै लानो हायो एबा गनायगोन। जायनि जाउनाव दिनैनि समाजा बेसादारि जानायनि जाउनाव दिनैनि अननाय मोजां मोननाय हास्थायनायफ्रा मा जादों, फुथुलाफोर बादि दानो दं दानो गैया। दा संसार जानायफ्राबो बेफोरबायदिनो दिदोमथि गैया। जोङो थार गोसोजों मोजां मोननायखौ बुजिनो नांगोन आरो बे सेंग्राया बा बे सिख्लाया नोंथांखौ मानो मोजां मोनदों आरो नोंथांनाव मा क्वालिटि दङ आरो मानि सायाव बेस खालामनानै बियो आंखौ मोजां मोनदों आरो बियो आंखौ मानो एसेबां आदर खालामो आरो आं मानो बिथांखौ रेसपन्स होनो हाया, बेनि सायाव गोथौयै नायबिजिरनानै जुदि अननाय मोजां मोननायफोरखौ जोङो एक्सेप्ट खालामलायनो रोङाब्ला नोंथांनि संसार जानाया मालाबाबो गोदै समायना आरो गोजोर जोरनाय नङा। आरो नोंथाङा बेफोरबादि गाज्रि आखुनि सुबुंजों सा ससेयावनो जुलि जाहैनानै नोंथांनि समायना जिउनि जि सानथाय बेफोरबो सा ससेयावनो दिसोनै जानो हागौ। बेनिखायनो जाखांफुनाय लाइमोनफ्रा बे बिथिङाव खोब साखाफारा जानायनि गोनांथि दं। जोबथा बुब्लियाव आं बेखौल' खावलायो, जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना जाहाथे आंनि JSB Advice चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर'।